खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि भारत आरो भुटान सीमा सेराव थानाय ओनसोलफोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दावा फेन्जर आरो एसएसबीनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों गोथौ आरो गुवारै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लायो। भारत आरो भुटान सीमा जिंनि साखाथियाव थानाय रायजो राजाफोरनि रायजो जानायाव मा जेंना सोमजिदों आरो मानि आंखाल दं बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ लानानै बिजिरनो थाखायनो दिनै दादगिरि एसएसबी कम्युनिटी हल गामनि गावबुरा एबा गामिनि गाहायफोरखौ लानानै बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दावा फेन्जर आरो एसएसबीनि बिबानगिरिफोरजों गोथौ आरो गुवारै सावरायलायनाय जायो। लोगोसेनो बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आप लोग बैठ के एक बार बैठ के सुलझाया कि नहीं, वो सुलझा के वो आदमी बंदा नहीं मानता है तो उसके बाद आप लोग कुछ करना पड़ेगा। तो हम लोग भी आप लोग देखे अभी किसी तरह हम लोग भी देखना पड़ेगा। एक बार देखकर हम इसमें भी हम जैसे हमने बोला हमारा पास कोई अधिकार नहीं, इधर का डीसी का भी पास अधिकार नहीं, इसको फिर हम ऊपर चलना पड़ेगा। ऊपर चलाते वक्त शायद आप लोग का कुछ भी नहीं होगा, केरोसिन ही नहीं आएगा, क्योंकि वो नया बनाने के लिए, क्योंकि फिर ऊपर चर्चा होना पड़ेगा, उधर डिस्कस करना पड़ेगा, आप लोग उसको भी समझें। तो हमारा तरफ से एक विनती है कि आप लोग एक बार किचन के साथ बैठो, उसके साथ बैठकर आप लोग जो चाहता है आप लोग उसको कंडीशन रखिए। वो नहीं मानेगा खुद शायद वो खुद बोले हम नहीं कर सकते, वो हम नहीं कर सकेगा, वो आप लोग सब मिलकर करने से वो हो जाते दूसरे। और आप लोग का जैसे आप लोग क्या समस्या हम तो समझ गए, आप लोग का केरोसिन आप लोग का नहीं अभी नहीं मिल रहा है, तो क्यों नहीं मिल रहा है उसको समझ। दूसरा बात जैसे इसमें जो कागज में लिखा है कि सिर्फ वही जो हाथ का बाजार के उसमें बैठता है और आदमी लोग गाँव के आदमी लोग को नहीं मिल रहा है, तो गांव के आदमी लोग के लिए मिलने के लिए कैसे बंदोबस्त करें? शायद आप गाड़ी जाना पड़ेगा, शायद उसको पहुंचाना पड़ेगा। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।